हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां आबुं मिउजिक भिडियो आरो आबुं बर' सावथुनफोरनि बागै मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदो लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानैनो। स' नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे लोगोफोर। स' लोगोफोर महर फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्दाराव दिहुनजानाय आरो बिथां गोजोन बर'नि नाजानायाव सोमजिनाय मोनसे आबुं बर' सावथुन स' लोगोफोर नि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडियोखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय मैना दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना जुदि दासिमबो मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 2 भिडियोखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे आबुं बर' सावथुनखौ जा पार्ट बाय पार्ट आपल'ड खालामदों MW प्रडाक्शन चेनेलाव दे लोगोफोर। स' लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि पार्ट 2 भिडियोखौबो जा दायो रिलिज जाना होबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्टखौ नायबावनो थाखाय नोंथांमोना MW प्रडाक्शन चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि मदद आरो सापर्ट मोनोब्लानो बिथांमोना फैनो गोनां माखासे पार्टखौबो थाबैनो रिलिज होना होगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। नोंथांमोन भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।